हेल' लोगोफोर नै दिनै नोंथांमोननि गेजेराव गोबाव समजों नुजाफैलायबाय थारमाने दासान्दि गोबां बेस्थ' जेबो खामानि मावगासिनो दं नोंथांमोननो देनांसो खोन्थानाय जागोन मा मावगासिनो दं मायाव बेस्थ' दं बिराद बेस्थ' दं दासान्दि ओंखायनो भिडिअ लाबोनो हायाखै बिनिफ्राय माखासे भिडिअ होनांगौ दंमोनब्लाबो आद्रा जानानै दङ बेनो जाबाय नै दाखालिसो 14 थारिखआव भेलेन्टाइन देबोमोन बिनिफ्राय सरस्वती फुजा बेनि भिडिअखौनो आङो होनो सम मोनाखै दा बेखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों जोंनि आस्ताबारि एमपि स्कुलाव माबायदि सरस्वतीखौ खुंनाय जायो बिनिफ्राय जानाय लोंनायफ्रा माबायदि दा अब्ला नोंथांमोना नायलांदो दा अब्लाबो लेटब्लाबो दिनै सरस्वती फुजानि थाखाय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय लोगोसे भेलेन्टाइन देआव साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला साफ्रोमबो कपलफोर साफ्रोमबो रिलेशनशिपआव थानायफोरनिसिम गोथार हामलायनाय बावहरबाय दा बिनिफ्राय जोङो भिडिअखौ बिनिफ्राय अब्ला नायलांदो नोंथांमोना गारनानै ओरैनो हरलाय लाल ओरैनो हरलाय औ बे बानायग्राफ्रा बे बानायदों मा खालामनांगौ फट' बिबारसो बानायबाय थादोंमोन दे गोसो होना बानाय दे नोंना आखाया जायालै नों दा लिरसै खोनाबाय बे हाखौ गार नोंसो हाग्रोदोल' बेखौ नों खनाखौ माबा जोब्बाय थाबायना खनायानो गोमाबायसो नोंना बिजौआसो फैबाय प्रसाद बानायग्राफोर बेसेबां देन्जारसो माला जोबो मोनथिया खामानिखौ दङ মোটামুটি 11টা মানের মানে খামার সবজি ডালি আঠা जाखाबाय बल जाखाबाय नै आथा जथेस्थ' गैया गोबावथारसोमोनलै दिनैसो नुदों एबार मा क्लास मोनखोमोनलाय 9 मोनबायना दे जानलै बैयाव लांबाय रेडि जागासिनो दं 1 मिनिटनि गेजेरावनो जासिगोन ओमफ्राय नैथियाव मा होनदों बियो होयो बिदुं जों गासिबोनावबो बिदुं दं
देहायाव जोंनावल' नङा गिबिफोरनियावबो दङ ओमफ्राय मा होनदों बियो मोनसे गुबुना जाहैबाय गासिखौ बियो समान गेजेरजों बे माबाखौ समान मोननायजों जायगा बनायनो बिजाबाय दाखालिनिफ्राय खामानि मावनाया दिनैसो मोनजादोंना ना दाखालिनिफ्रायनो खामानि मावबाय ओमफ्राय दिनैसो मोनजाबाय एकदम ओरैजाय बारायदेव जाबाय ओरैसिम गोथाव जादे लेना बेसेबां जागोन करिना बेसेबां जागोन दाखालि खामानि मावनायनि ना एबार बुरजा मोनजासिगोन दायो बिबाव दे गुरनिल' नङा दायो बिबाव oh ya nisa apa isi oh itu mana